Hey guys, Khulumbai nwngthang kani ko nunsi kedan video warne thibai. So dini video guys, dini hai ne program sabnani ang program ni takai no dong feiman nalai run dance practice khalamw लोगोसे फुजा बनायनो फैदोंमोन धनस्रिघाट मेला जायो नालाय जोंनियावहाय बेयावहाय so दिनै सैमा सायदो आयाव सैमाया नांथारसिगौमोन गारियाव ओमफ्राय दिनैहाय जोङो दायो गुवाहाटियाव थांफिनगासिनो आरोना गाइस so आङो प्रग्रामनि सिगां माबोरैहाय मा खालामनांगौ बेखौनो आं नोंथांमोननो दिनैहाय शेयार खालामगोन so नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाइस नै दायो जोङो न'निफ्राय थांसै आरोना न'निफ्राय बिमाबो थांगोन जोंहा नै आनैबो इथिं नानिबो दङ ओइ उनथिं आगै दुर्गा दङ आगै दुर्गा देबि ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो गुवाहाटियावहाय प्रग्राम गायै मेगना बोरैबा जाबाय देलायना फैबाय होमबाबो देलायनायखौ गारखायाना साफा देलायना फैबाय आं साफा थानो मोजां मोनो दे दुगैस्रां लोबस्रां मेकआप खालामनानै साफा थानो मोजां मोनो आं गुलाय गुजाय मानसिफोरखौबाथाय सुखुवा ओमफ्राय जोंहा लावदुमाबो बिराद साफाखा मानसिया एकदम आंनिख्रुइबो साफासिन आरोना सानसेयावनो खेबथामसो दुगैखायो लावदुमा आंसो गोजां बोथोराव दुगैया ओरैनोसो होनदो गोजां बोथोरावबो दुगैयो सानफ्रोमबो ओमफ्राय गरम बोथोराव खेबनै दुगैयो खेबथाम दुगैया मालाबा खेबथाम दुगैयो आरोना ओमफ्राय दायो जों थांगासिनो ओमफ्राय थांनानै गाइस नोंथांमोना नानिनि मोसानायखौ माबायसा नुदों कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबा नायाखैबा नायबानो जाबाय बे भिडिअनि डिसक्रिपसनाव ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव पिन खालामनानै दोनदों नानि मोसानायनि माबाखौ नानि मोसानानै बोरै मोनखो दिनै बिराद गोबावनि उनाव ओरैनोथ' गोदो जोङो टिभि सेन्टाराव मोसाखांखाबाय दानिया मोदोमखौ बारा थिखांनो हाया जायो ओमफ्राय बिराद लाजिनो ओंखारो खिन्थु बिराद मोजां जादों दे नोंनि मोसानाया स्पेसियेलि मोजां जादों खिन्थु बे एसे माने खनफानांगौमोननो कमेन्ट सेक्सनावबो बिराद बुंहरगासिनो आरोना आं लाजियो नालाय ओमफ्राय जोंफोर मोसाहैबाय उनावहा माखाय बावगारलांबाय ओमफ्राय बावगारनानै खनफादोंमोन लास्टावसो एबार जोंहा फांसनाव थांबाथाय बे जोंहा आनैयाबो मोसागोन आरोना फांसनाव थांबा ना आनै मोसागोन ना आनै मोसागोन ना मोसाया मोसागोन डेन्जार मोसानो गोरों गाइस थास' न'निफ्राय लाबोदों ओमफ्राय जोगोनार बिजौदो थास' फस्ला ओमफ्राय जोगोनार ओमफ्राय मैथ्रु ओमफ्राय थाइगिर ओमफ्राय बे मा बयामनिया बे बयाम गिदिरनिया अमा मेजेमखौलाय सोर जानो इयावलाय बिदि बयामखौ लाबोखाना जोंना बिराद बयाम जाना दङ नै माइरं बस्थाबो लाबोखाबाय नै बिमाया मैगं सायबाय थादों नोंनियासो फैग्रोबाय माथो आं हालालै जनो हायोसै इखो दे मख' इनियासो फैग्रोबाय नायलाय आगै दुर्गायासो आनबक्सिं खालामदों दिनैनि आंनि भिडिअ'हा जनायनिया पामनिया नोंनिया इलावदुमनि फैग्रोबाय गाइस नै लावदुमनि चेयारासो मोनफैलायबाय मालाय ओमफ्राय दा दिनैयो आगै दुर्गाजों ओमफ्राय जोंहा बिमाजों नै आनबक्सिं खालामदो देग्लाया बोरैबा सियाबाय ओइ डास्टबिनखौलाय मानो डास्टबिन खोब आंनि मबाइलावहायसो गुफुर नुदों एबार आं नोंनावनो देखायसै आं एबार आं थास'खौ बिरलांगोन आरो साबि जायाखै नोंनि बयनाया जल्दी भाई आंखौ नायनोबा आंखौ नायबाय जल्दी एक सेकेन्ड मोजां जायाखै बेखौ माहा दोनगोन नों बेलकनियाव ना इयावनो दोनगोन ओजोंसो हाग्रा फिथाइ जायगाया थोरै
내 팀바. 자도 이게. 내가 이거 이게 무슨 장난이 하네. 이리 주세요. 이라 이리 보면 되요. 이리 나이나 내 카드 마칼리. 알레니 무슨 자고 가지고 있지? 알레니 부비거든. 위에 알레니 조금 쓰는 거. 이요. 어디네? 미치는 아이 그거. 이리 보면 돼 마칼리. 나. 날래 아요. 찌르라는 거. 신동 보여. 이 시험기 karena baru gila. Baru ayo mama bisa tuh. Nah. Lama masih. Enggak. Gula sini. Guys birat comfortable. Boleh turun aku di sini. Guys birat comfortable kah? Ang ini sih dulu nang mana nang wangi dia. Kamu nanti tanya birat pun nang mana. Di sini birat mana? Satu sini dah lah. Ayo makan sini lah. Stop, iPhone akan tok. Di pondok kamu. Ini leh. Sini lah. Terus sini lah ni. Jadi soalnya ni. Này. Mà nung đuôi lấy sắp thắp rồi. Cứ lẩu nà nung vẫn xỉa ngân xe rồi. Ai chính là hư được được là. Hey, ai chính đi sư. Đi ai chính chẳng này nữa. Ôi mà bà cứ color phun này đi mà bà cứ màn đạp dunia cái liệt trang. Ôi khứ. Bunga ikan mau budi onang lah. 무서운데. 무서워는. 온라인 뭐 이렇게 뭐야. 무서워는. 온라인 바보가 쓰세요 그냥? 아, 저기 이거 시가 부수시는 나. 장난 가자 묻어가요. 이게 또 뚫어는 한다는 신이야. 어떤 소리 봐? 무상 문드나? 아 무상 문드나? 나를 꼴로 타고 먹고 저게. 나를 꼴다 나와 그런 거 아니에요. 맞습니다. 내 바퀴 parcel kan boxing kamse. 가만히 이만 그리고 치는 거 몰래. 그거 이만 그 사나는 이거. Kim xiên nước mình lấy. 그래서 Khăn tiệc là lấy thằng gì nhỉ? 많은 김신앙을 이거 Phải 그래. nước như vậy. Tôi khá ra với các bạn. 김신앙 시계. 부산이 남았네. Light bed ni side light. Nó để nước lên. Bay rồi sang cái tuổi. Hôm nay là suy bay. Light. 김신앙 하는 거. Ôi bài là space chụp bài đằng. Nó mà. Bài là space chụp bài đằng nó. Bài là space cái này. 말 걸을 때 놓네. Chà. Bài là space bài. Cái này cứ bốc là tôi đừng làm. Này này bài là space được. 클래스 가봐 베베나? Ui mình sẽ có bài này. 에이먼시. Bài nó đi ăn hồn dầu rồi đi ăn hồn dầu. 무스킬러를 맞을 때 봐야. 근데 이거 뭐 핀자가 나서야. 진짜 모르겠네. 일본 와파고 트랙 하면은 이제 그런 말 그런 거 하면 이제 누구나 할 일이 있어. 그거 내려 내려 가지고. mình sẽ có bài này sao mà. Này cái là cái này. 마벤 뚜그러 두고 잤나 그 봐야 되는 거네. Này cái là cái này mà. 그만 없이 이 Có cái nào. Ui mình có bài này cô đúng mà. 자. Bài này sao thế này. 에픽 그 마상 하는 거라 그냥 쓰는 거. Isiro bile gusto na ni zanna mala ko bay fra. 잘라면 내가 주시를 말씀 그 되고. 장상 선수가 나오고. Nene. 짠 마상 만 나오면 돼. Man mo jang mon por tinggalang. 랑 Kan ka mo nang oh. Sinene 원래 그 누구 그냥은다. Oh, ini siapa ya? Dia ikut supin. Bay ne spider na. Na ko ko kina na makin. 너가 커피 좀 가이려는 너. 너 그거다 오픈 커피 그런다.
Man mwjangwinw, no? Masa Fresh mwjang, salmon. mwjangwinw. Oh, mau moन्दोंमोन आं Oh. 400 di nama. Oh. Dakhli सोंबाय 1000 नो मोन्दों दखानाव. आं दा देखायगोन र'. 이 मोनसेखौ खेवलायबाय 이 मोनसेयाव मा दंथाय 이 मोनसेया इयो जा फ्लावारखौनो हरफैयाखै ओरैनो 플라워 은머리 올라오는 자꾸나 플라워 너무 순발나 본다. Oren di sini aku pernah nendang. नङा रिभिउफोरखौ नायदोंमोन ना आङो फ्लावार पटआ दोनखायोमोन नैयाव दोननो थाखाय बायदोंमोन आं बेखौ गाय 니는 그 파이트 버튼에 주문한 소리 듣는 거였어. Oh, begitu dong ono. नैयावहा फ्लावारखौ दोनना होनांगोन आरो 이렇게 해야 니들 말을 써야지. थागोन Mijing saya kayak terus nah. ada ramsin ya. Saya kayak terus tono. 주라 ramsin. 괜찮이야. 얼마나 들어도 가 자기야. 벌써 사주는 건 나온 거.